लोगोफोर बे भिडियोआव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों जे गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना नायना लानो हागोन आरो जायफोरा क्वालिफिकेशना मिलायो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना नोंथांनि लाइफ दाना लानो हानायनि राहा मोनगोन आरोखि साख्रिनि रादाब गोबां आं फोरमायबाय थाखायो भिडियोनि गेजेरजों नैबे गोदान आपडेट जादों मैयासो लेटेस्ट आपडेट खालामनाय बे साख्रिनि रादाबा बे जाहैबाय EPFO नोंथांमोना नुदों एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्ट 2019 EPFO बेयो जाहैबाय माबि इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन आसामनिनो इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन EPFO नि साख्रि ओंखारदों नोंथांमोना लास्ट डेटआ जाहैबाय 25 मे जुन 25 जुन 2019 लास्ट डेट एप्लाइ खालामनायनिया बिनिफ्राय नोंथांमोना नायनो मोनगोन एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्स बेहाय नेम अफ द पोस्ट एसिस्टेन्ट साख्रिनि मुङा एसिस्टेन्ट जागोन बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय नायनो मोनगोन पोस्टआ आनरिजार्भआव दङ 13 EWS 28 SC 42 ST 21 दङ जोंना STआ 21 दङ जोंनो बेखौ नायनांगोन 21 था पोस्ट दङ STनि थाखाय बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना दं पे लेभेल माने बेनि बेथना जाहैबाय होनदों 44,900 ओमफ्राय नोंथांमोना नायनो हाबावगोन एज लिमिटनि थाखाय जोंनो बैसोनि गोनांथि जायो बैसोआ जाहैबाय बाहाय होनदों मास्ट हेभ एटेन्ड द एज अफ 20 इयार्सआल' एप्लाइ खालामनो हागोन होनदों नै बाहाय दङ बिनिफ्राय एभारेज एज 27 इयार्स जानांगोन होनदों बिनिफ्राय मा होनबावदों रिलेक्सेसन फर SC आरो OBC नि केन्डिडेटनि थाखाय बे बांसिन मोनगोन 27 नि गेजेराव 30 फोर थांनो हागौ बाहाय मेनसन खालामना होनाय जायाखै नोंथांमोना एप्लाइ खालामोबा मोननो हागोन आरोखि एप्लाइनियाव डिटेल्सआव मोननो हानाय जानो हागौ क्वालिफिकेसना जाहैबाय माबि डिग्री फ्रम रेकगनाइज्ड इउनिभार्सिटि होनदों जाहैबाय डिग्री बा बेचेलर डिग्री जागोन बियो बेचेलर डिग्री फ्रम जायखिजाया एनि आर्ट्स जानो हागौ मा जानो हागौ स्ट्रिम कमार्स जानो हागौ साइन्स जानो हागौ जिखुनुआनो एप्लाइ खालामनो हागोन जानांगौ ओंखायनो बाहाय जेबो होनाय जायाखै जिखुनु डिग्री फ्रम रेकगनाइज्ड इउनिभार्सिटिल' होदों बाहाय डिग्रीआ फोरमायदों बेचेलरखौ फोरमायदों जानांगौ बेनिफ्राय एप्लिकेसन फिस नोंथांमोना नायनो मोनगोन बाहाय एप्लिकेसन फिसआ जाहैबाय बाहाय नोंथांमोनदों पेमेन्ट मेड डेबिट क्रेडिट गासिबो जाजोबगोन जों बेखौ मिथिखायो नेट बेंकिं मा बेंकिं जाजोबखायो जों बानायबाय थाखायो बयबो मिथिगौ बेनिफ्राय ST SC केन्डिडेटनि थाखाय 250 होनदों 250 बेनिफ्राय गुबुनफोरनि थाखाय आदार्स गासैफोरनि थाखाय 500 निफ्राय दं 500आ फर अल जेनेरेल केटेगरिफोरनि जानो हागौ दाना जोंना ST केटेगरि SC आरो PWD डिपार्टमेन्ट आरो फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय जोंनिया आरो इक'नमिकलि उइक रांखान्थियारि लोरबां सुबुंफोरनि थाखाय बेनो जाहैबाय 250 खावसेल' होनांगौ 50%ल' जोंनो बाहाय होनो मोनगोन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ दङ बाहाय हाउ टु एप्लाइआव दङ नोंथांमोना नुनो मोनदों केन्डिडेट्स केन एप्लाइ अनलि आप टु 25 जुनसिम हागोन नैबाव दङ बेखौ जों दहायनो नुखांखाबाय एप्लाइ अनलाइन रिक्रुटमेन्ट बाहाय नोंथांमोना लिंक नुनो मोनदों लिंकनि गेजेरजों नायलांनो हागोन नै लिंक होदों बाहाय एप्लाइ खालामनायनि www.epfindia अर्थात epfindia.gov.in बाहाय होनाय जादों नोंथांमोना नुनो मोनदों बिनिफ्राय आरोबाव इम्पर्टेन्ट डेट्सफोर दङ बाहाय नायनो मोनगोन नोंथांमोना बाहाय दङ अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाय दङ 30 मेनिफ्राय जाजेनदों बेनिफ्राय डाउनलड कल लेटारा दङ 20 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम दङ प्राइमारि एग्जामिनेसन फेज 1 डेट्स फेज मोननै जागोन बाहाय फेज 1आ जाहैबाय नै 30 जुलाइ 2019 2निफ्राय 31 जुलाइआव जागोन बेनिफ्राय मेन एग्जाम दङ मेन एग्जामा फेज 2 जाहैबाय बे कल लेटार विल बि सेन्ड जेलाना फेज 1 खौ जों पास जागोन अब्लासो बेखौ फेज 2 खौ खिथाहरनाय जागोन होनदों नोंथांनो कल लेटार हरनाय जागोन अनलाइनहैनो हरनाय जागोन बेखौ बेनिफ्राय नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामो बेनि सोमोन्दै नैबाव एप्लाइ अनलाइन बेहाय लिंक होनाय दं क्लिक हियार दं बाहाय क्लिक हियार थांनानै थुहैबानो जाबाय आरोबाव मा जादों एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्सखौ नोंथांमोना नायनोबा नैबाय क्लिक हियार दङ बाहाय डिटेल्सै मोननो हागोन बेयाव PDF फाइल मोनगोन PDF फाइलाव नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन आरो गासैखौबो नायना लाखांनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन आं सानदों नोंथांमोना आं दा बाव जेसेबांनाखि नुदों बेयाव नायनायनिफ्राय नैबे एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सआव खनसे हाबनानै नायखांनायनि उनावहायसो एप्लाइ क्लिक बाहाय एप्लाइआव हाबनांगोन होनबा साबसिन जागोन होननानै आं सानो
बेनिफ्राय नोंथांमोननो लास्टआव बे जाहैबाय बबेनिफ्राय मोन्दों बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथिया जानो हागौ। बे जाहैबाय नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय asamcareer.com asamcareer.com आव हाबबानो नोंथांमोना नुनो मोनगोन। दैलि आपडेट जायो बाहाय जेसेबांनाखि साख्रि बा सार्कुलेसन मोनो बेनिफ्राय नोंथांमोना बे लिंकआवनो मोननाय जागोन अल आसामनिखौ आरो अल इन्डियानिखौबो बाहायनो मोनो। बे जोबोद मोजां लिंक। आं बेनि सोमोन्दै सिगाङाव भिडिअबो खालामखांखाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय कमेन्टआव फोरमायहर, लाइक खालामनानै हो जाहाथे मा होनो थुलुंगानाय मोनो। आरोबाव नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो। अब्लानो गोजोननाय थागोन। गोजोन्थों, गुड बाय।